बिक्रम बसुमतारी बानायसो दिनैनि बे हाबाफारिखौनो सामलायनाय बानजायगिरि मानगोनां बिथां फैलाजै गयारि बिथां बे हाबाफारियाव नुजाफैनो हानाय बायदि बायदि आफादनि मानगोनां बिबानगिरि बिथांमोन दिनैनि नैबे हाबाफारियाव आं जेबो थियारि जानानै फैयाखै बेखायनो समखौ आद्रि खालामालासिनो नोंथांमोननिफ्राय बिदाय लानोसो फैदों मानो होनबा आं जेबो लिरनानै लाबोआखै अब्लाबो हांख्रायगिरिनि आफादगिरिनि मानखौ लाखिनो थाखाय लिरनानै लाबोआखैबाबो दोंसे सुंद' सल' गोसोआव जि फैयो बेखौ आङो फरायथिनो थाखाय आखायाव लाबाय सुंद' सल'नि मुङानो जाहैबाय साननि मा होनबाय साननि सांग्रेमा हरनि सांग्रेमा नङा साननि सांग्रेमा आच्छा नोंथाङाथ' जोंनि गासै जाथायखौ खोनाजोब्बाय दा नोंथांनि जाथायखौबो खोनासंनोसै नोंथाङा फोरमायदो नोंथाङा नैबे सेन्ट्रेल जेलाव मानो फैनांगौ बेखौ नोंथाङा फोरमायदो गोसो गैयामोनब्लाबो बिथांमोननि गले गले बुंनायाव आं गावनि गोसोनि बाथ्राखौ बुंनो गोनां जादोंमोन मानो होननानै बुङोब्ला बिथांमोना जेसेबां बेवहाय जोबजानानै दङ बिथांमोना गावबा गावनि जोबजानाय बै समनि एनडिपिआव थानानै माबोरै हमजादोंमोन माबोरै जेल जानांगौ बिथांमोना साफ्रोमबो साफा साफा गावबा गावनि जाथायफोरखौ फोरमायलांदोंमोन दा गावसोरनिखौ फोरमायखांनायनि उनाव बिथांमोना आंखौ जे बे सेन्ट्रेल जेलाव मानो फैखो बिनि बाथ्राखौ मिथिनो लुबैनायलाय आंबो आंनि जाथायखौ फोरमायनो लायो मोनसे सम दंमोन आं जेब्ला सेंग्रा देरफुदोंमोन बै समाव न' खाथिनिनो बाजै मालदांगि बिनि न'खराव आं गेजेर गेजेर फैबाय थायोमोन मानो होनबा बाजैनि हौवाया मिलिटारि मावो बेखायनो बै बाजैजों गेजेर गेजेर फैनानै गोसोनि बाथ्राफोरखौ रायज्लायफैयोमोन गोसोनि बाथ्राफोरखौ सुखु दुखु रायज्लायफैयोमन बिदिनो रायज्लायनोमोन सानाव रायज्लायदाव दिनै लोगो हमदाव गेजेर गेजेर मोनायावबो लोगो हमग्रा जाबायमोन बिदिनो लोगो हमदाव सानसेखालि आङो बाजैनि खावलायनायाव हर गेजेरावनो फैफ्लांनो गोनां जायो फैफ्लांबाय बिदिनो गोसोखौ हमथानो हायै जाथावै जाथायफोराबो जानानै थाङो बेफोरबायदिनो लोगो हमदाव गोबांबार जाबाय सानसेखालि आंखौ बाजैया हर गेजेराव लिंहरबावबाय आंबो फैबाय बेवहाय बाजैया आंखौ बुंदोंमोन आंनि हौवाया जों सानैनि सोमोन्दोखौ मिथिबाय दा बेखायनो आंजों सोमोन्दोखौ गारनानै नोंखौ आंखौ जुलि जानो थाखाय थिनबाय नों दा मा बुङो अब्ला आं सारअन्थाइ बायदि गोलैनाय बायदि मोनदोंमोन आं सेंग्राब्लाबो सासे हाबा जाखानाय सासे आइजोखौ हाबा लानो गोसो गैयामोन नाथाय बाजैनि बिफा बुंनायाव आंनि गोसोआ बोरैबा जादोंमोनब्लाबो इयुननि बाथ्राखौ साननानै अगायखांनाय मोनदोंमोन बेखायनो आं जाया होननानै बुंदोंमोन नाथाय बाजैया आंखौ नागारथाराखैमोन नों जुदि हाबा लायाब्ला आं दिनैनो थैगोन आरो जुदि नों थैयाब्ला आंखौ फुथारनांगोन बाजैनि ब्रा ब्रा बुंबाय थानाय आंनि गोसोआ फाग्ला बायदि जालांदोंमोन नांगौब्ला आं हाबाखौनो लाया नांगौब्ला आं नोंखौनो सिथारगोन होननानै बाजैखौ आंनि जेलाव सोनानै लाबोनाय टर्च लाइटजों खनसे खर' था होनानै होदोंमोन बेवहायनो बाजैया जुलुम गोलैदोंमोन दा थैनानै थांबाय गोथै देहाखौ मा खालामगोन बेखौ गिनाय मोननानै दैमा जिंनि मोनसे जायगायाव
फबनानै दोनहैदोंमोन। बिदिनो साननैसो थाबाय, मानसिफोरा नागिरलायबाय। गेजेर गेजेर आंनि बाथ्राखौ मानसिफोरा सानदों, पुलिस केसबो होनाय जाबाय। नाथाय आं मिथियै बायदि थाफ्लाबाय दंमोन। नाथाय पुलिसफोरा बेवहायनो गोलैनानै थालांनाय बाजैनि मबाइलखौ मोनदोंमोन। दाना मबाइलनि गासै डिटेल्सखौ नायबाय, बेवहाय लास्ट कलआ आंनि दंमोन। बाजैया आंखौ लिंहरनाय बै कलआ बेवहाय दंमोन। बेखौ लानानै आंखौ हमनानै सेन्ट्रेल जेलाव जोबथेसालियाव दोनहैनाय जादोंमोन। गोसोआव थुंगिबाय। बेनो जादों